Aku belum. Đi xúc con chồng khẽ quá. Ra đi vui lại vui lại. Thôi về đây mà xúc vui lại lên. Cô được gì cái sợ con đang đường này là yêu nữa nơi à san dương nữa nơi biết san dương nữa con đang đường cô đây vậy 오늘 저 뭐는 집이에 Hello lover, welcome back my YouTube channel. Rani Najar YouTube channel. Adi bisor mane बुलायबाय थायो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं ना दादि नोंबो मोजाङै दं दा नों मा मावसोदों मानो सोरनिबा बिया जागोन नामा जोंहा सेख्ला खोबाय थादों दि दादि कटिंनि लोगोफोर जोंहा माबा पुरा बालि जाजोबबाय माने हाया बिराद रानखांजोब्बाय आरो बेखायनो मा होनो सिलाखौ खोना लादों आरो ना नै ओरै दादिया जोंना गामला फिसा लालायनानै खोफाबाय माबाबाय थादों बिब्दिजों रोगाफाबाय थादों आंबो दहाय फुङावहाय जावदोंमोन रोगादों बेखौ भिडिअ लानाय जायासै दायो नै एसे ओंखाम जाखां माखां सानसुआव दा दुइथा जाबाय दायो दुइथा जाबाय दायो नायलाय बिस्रा माबायदि गोरलैसो बिबथैयाबो गोरलैसो ओरैबायदि सानजों माबाबाय थादों नालाय खामानि मावनायानो सिला खोनायानो सिलायाथ' खोखांबाय अलमस्ट खोखांबाय बेवहाय नै लोगोफोर खोखांनानै स्लिम बानायनानै दै सारनानै एसे गोरा जानानै थालायबाय आरो दाख्लैनो खोदों बेखौ भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय बैथिंहाय खोन्थानि र' बिथिं खोदों खोन्थागासिनो नै लोगोफोर दायो बिथिं गारदों आरो ना बिथिं ओरैहाय बिथिं ओरै ओइथिंहाय खोजोबगोनहाय बै न' अर सायग्रा नुदोंना बेवहाय ओंखाम संग्रा बानायगोन आरो जोंहा दा गोदान ओंखाम संग्रा बे अबस्थायाव दंथ'यो नालाय बे गोबौ जाबायनो ओमफ्राय दायो गोदान बानायसिगोन जाहैदों आरो बेखायनो बिबथै बियादै बुलाय सोलाय आंनाव थाखोमागासिनो दादियानो नांबाय दे जाबाय गोरलैसो बेबो नैलाय ज'गाव थांबायनो मामाना हा औ ज'गा थांबायनो माथो नांखाया मानो नांखाया दादिया ओरैबायदि बिमा बिफाखौ नाङानो नोंबो गोरलैहेनलै माबा बिमा मोना बिमाजों सकाव थांबाय आरो ना ओमफ्राय सकाव थांबाय दाना बिमा बिफाखौ नाङा जाबायबाय आं जोंखौ मोनबाथाय बिबथैखौजों आंखौजों मोनबाथाय बिबथैखौजों आंखौजों मोनबाथाय माने रावखौबो नाङा बिबथैखौथ' बारा इसेबां नंबावासो आंखौ मोनबाय होनबाथाय नांला आरो रावखौबो बेनो माने आंजोंनो उन्दुगोन आंजोंनो थागोन बेबायदि मानसिया ओरैबायदि ओमफ्राय मोनसे आरो ना मोनसे खोथा मैयाहाय आरो मैया बेलासियावहाय मोनायावहाय जोंहा आंनि ब्लगावबो मालाबा नुदों नुवाखैथाय बेखौ नुवाखैदां गोजोनखौहाय माने मोना बियो थांफानो लेंदों आरो ना गावस्रा ओमफ्राय थांफानो लेंबा मा खालामखो बियो आं थांफानाङा होननानै माबा खालामदोंमोन आरो ना फंनैसो आङो बेखौ थाफ्लियावहाय थेब बुदोंमोन आरो ओमफ्राय बिबथैयाबो रायदोंमोन आरो थांनाङा लेखा फरायनांगौ मानांगौ होननानै खिथाब फरायनांगौ मानांगौ होननानै आरो मा जानो हाथाया हौखो दे आंहा गय जादोंमोन आं फाथैयानो हानो हालायबाय ओमफ्राय बुदोंमोन नालाय बेयावनो गाबबाय मानसिया होनना गाबनानै थांबाय आरो बेरायनो थांबाय होमबाबो थांनानै फैनानैबो जोंनिजों ओरै लामायाथ' ओरै नालाय इस्रा ओरै थांनानै जोंनिजों थाङो नालाय ओरै फैयालासे ओइ जों गिदिर थांगौलायबाय बियो बोराबनानै ओमफ्राय नायलाय इसा मानानै ओमफ्राय दिनै फुङावबो फैयासै बोराबना मोनायाव आंजों उन्दुनो गोनाङानो उन्दुआसै ओमफ्राय थायासै उन्दुफैयासैबो फुङावबो फैनो साहस मोनासै आंजों रायलायफैनो फैदों मानसि आंजों रायलायनो साहस मोनाखै आंथ' रायबायना फुङावबो लेखा फरायै मानसिफोरसो आं लोगो जाया होननानै आंजों थानाङा होननानै ओमफ्राय बोराबथिबाय आरो ओमफ्राय बोराबनानै गैया फैयासै ओमफ्राय नै दासो स्कुलनिफ्राय फैनासो लासै आंनि रुमाव हाबनानै आंजों माबा खालामबाय आरो ओइ नोंसोर माथो थाबाय थादों
बिदि आरो दाबो दाबस्लायबावो ओमफ्राय दासो माबा जाफिनबाय आरो दादि ओइ आरो फैलाय मोनसे खुरां सोंनि आं नोंनाव ओमफ्राय नों दिनै लेखा फरायगोन ना फरायला फरायगोन मोजां फरायसिगोन दा नों बेलासिनिफ्रायनो लेखा फरायसिगोन दा आं फरायाबा नालाय ओरै भिडिअ नाय आं फरायाबा नोंजों लोगो जायादि नों खिथाब फरायाबा माथो बेंग्रि जागोन माथो ओंखायनो खिथाब फरायगोन ना फराया दिनैनिफ्राय बेलासिनि सा लोंसै बेलासिनि मालाय आंबो एसे नंगौमोन नायलाय गाव हारसिंल' जादों आंबो हलाय फेंखालायसिगौनो नै गोबोर गाज्रि जादों आं लाबोना होफैगोनथ' नोंनो नायलाय थावखौ माहाय दुमबोदों गुदुंखाय दिनैजा अबेखौ सा लोंसै कापाव लोंनायनिफ्राय नै बिदियाव लोंनाया मोजांसिन मोनो आरो Jadi yang kali ada. Cakli ini aku kamar ni aja. Ni. Ngah tu sini. Kau ada jangan lapar kau. Kau dah saja. Bingri. Kau ada. Kamu kelana ni anu. Sang. Bingri. Rồi, còn ra. Rồi mà ra lần ba. Ang boleh mana kau di sini le? Ni le. Kau lah bang. Siapa lah? Susu lain nak kita kena gelo lah hayo. Jom nak. Rồi. Con số cái mà Có lúc nào có lúc nào. Có đưa xuống đó. Có chút nào rồi. Gọi mình không? Luôn, đâu luôn. Ăn sao luôn này sẽ. Gut trẻ bị không cặp lắm anh chưa gặp lắm anh chưa cười lắm ôi nó chú đã sẽ Chị muốn sao vậy? Không sao vậy? Ở đây nhỉ? Ôi trời Thắp lên đây lại ra gì đừng đây Thằng đây mà thằng đây khăn thằng nó phải Nè ba Ibar mama này cũng không nói chung nữa Khăn đưa thằng khăn đưa Bahaya lebar. Asikali cuali. Orang itu hai takamar. Bah, asikali ni cuali ni goro bitro khai thagan le ben ko kam kore pare bungale le. Lego barang video ko hai nunggu mini mobile se banai dong arana angni mobile la charge gaya. Video nai ses kalau ketemu kolam dia ang be charge lawai dong kai nunggu min jela dong ara. Iya. Osek raja nino. Belasi jahang laibay. Ma मैगं सङो लोगोफोर नायदों आंना सिथरा इयावबो मोनसे सिदा ब्लेक जानानै थाबाय बेबायदि दोरसोनानो गानो रोंला लोमजागानो रोंला आं लोगोफोर बिराद खामानि मावो बेबो नङा आङो जास्ट एसे दसे मावफाबाय आरो नोंमोनजोंहाय हारसिंबाथाय बेबो हारसिं मावनांबाथाय बेबो बिदि जानो नागिरो नालाय दा नालाय मावखायो हारसिङाव मावखायो मावनायलाय मावो आरो गथ'आ होमबाबो आङो अनखांहां बोरैबा मोननानै मावफायो आरो हारसिं बेसारा गथ'आ सुखुवाखैदां साननानै मावफायो आरो एसे एनै बिदि हानायखौ नै जोंना सासेया दावराव हारला फैलायबाय माबाखांबाय खोमा गानस्लायखांबाय नायनो दहायनि मैलाया नै जोंना दा मोजां जाना फैलायबाय
थरलिं लाना फैलायबाय मोदोमलायเขา फैबाय ไม่กรอบลุง नों गाव गैया बाला गेलेयोबालाय गावगोन दा ไม่แค่นี้เห็นนะให้บ้านเลย मालासो एक्ट्रिससो नै दादिया दे खिथा नों होननाय नै खानाय हेबलाय लाना फैबाय स्रोमना नाय มาใหม่เห็นนะ अब्ला बिमाया हेबना होबाय नो ก็หิปุ้ยที่เห็นนะคนเลยมาใหม่อะ ए เรื่องนัวสินะ हाँ नुवासै दा थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला खामानि मावनाय ओरैनो ब्लग फिसा लाबोबाय आरो जेबो माबा दानो बरिं मोनगोन ना जानला मोनला भिडिअ बानायलाबाय थाबाबो ओंखायनो गुसुं भिडिअ होनाय जासिगोन आरो गाज्रि मोनब्लाबो ना दादि जों हाबा मावनायखौ जों खामानि मावनायखौ ยาย आरो จุไล่ไหนแต่เดี๋ยวอีหันไล่กัน ज' ละใบ लोगोफोर thank you so much ไอ้ตา ओमफ्राय เดียไอ้นิพลา जानांगौ मा होनो मागो दमासि ना मागो दमासि होनो बयनिसिमबो हेपि मागो दमासि आंनि भिडिअ ब्लग नायगिरि नोंथांमोन जोंहाथ' मागो दमासि मानिला नालाय ओमफ्राय दायो आंनि विश खालामनाया उनबो जानो हागौ भिडिअ आपल'डफोरखौ होगौ उनबो जागोन अब्लाबो मागो दमासिनि थाखाय नोंथांमोनखौ गोजोन माने จึงเดียวหัวบาบูดึงหมดนะ बावहरनाय थाबाय จึงเดียวหัวบาบูดึง थांगोन माला ไม่มาบ้าผมเหมือนมาแล้วทางก็ซื้อ आबौना माला थांनोसै नो हबायालाय 1 थारिखनिफ्राय दा फेब्रुवारि 1 थारिखनिफ्राय 7 थारिखहालागै हबा दङ थेंक इउ स' माच आंनि लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय बाय खामोलाय